गाज्रि माबायाव थांगोन बेनिखायनो जोंनि आरसिनि सेंग्राफोरनि मोखां खाथेनायनि मेगना मा दाखुबाय थायो ना जाया इदि सोरबाया गावनो खानानै जुदि मोखां हांसोखौ नुनाय खाना लायोब्ला बे रुला जानाय नङा जों बेखौ डाइरेक्टलि मख'नाय जागोन मा दांबाय थायो रायजो राजा नोंथांखौ गेलेनायनि सिगां सोरनिबा मोखाङा खानाया जायाखैब्ला बेखौ नायनाय जागोन बेनिफ्रायसो खेलाखौ जों जागायनांगोन सोरबाया गावनि गोसो बायदि मेगन नुनाय खालामना लानो हागौ बेनिखायनो जोङो गासिबखौबो खावलायहरनाय जाबाय जे सोरनिबा मेगना एसे नुहां नुहां जानाय जायोब्ला जों बेखौ मख'नाय जागोन डाइरेक्टलि सोरबाया जोङो आरसिनिफ्राय आरसिनि मानसिफोरखौ गाज्रि मोननो लाव गैया गासिबखौबो मोनसे सोरनिबा मोखाङा खामनाया मोजां जायाखै बेखौ नायबिजिरनो थाखाय खावलायनाय थाबाय सोरनिबा मोखाङा खाथेनाय जागोन जायाखै बेखौ नायनो थाखाय खावलायहरनाय थाबाय बयखौबो नायनो जोंनि आरसिनि सेंग्राफोरखौ नायनो खिन्थानो जाबाय सासेया खानाय जाया Sudah ori daukho tambah मोनबाय दाउखो ओइ थिथां ओइ सानजा खोलाथि आवाज होनो नाङा रायजो राजाफ्रा आवाज होनो नाङा Nih menjumpai bicara. नेशनेल प्लेयार गेलेगिरि जीबनाव खारफेराखै बिथांमोनाबो बाहागो लादों बेनिखायनो जोङो जोंनि रायजोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय बे खेला गेलेगिरिफोरनो दै नांगौ दै लाबोनो हेलौ जोंबा हो माबा दै गैला जोंना बैसागो फांसन dan ini kan kalau namanya kanga नैबे फार्स्ट मोनबाय आरो नैबे सेकेन्ड
Harimin dong, karena refari Subada ini mencapai. Ada refari Subada, kalau bisa itu, hubungan dari saya punya dari Langsung. Oi, Rane! Oi, Pudakar! Langsung ambil. Oi, kitu na tha. Oh, ini. नै बिथिं दिरुं बोनायाव खासिया दङ खासिया एसे खम दंबोयो खासिया फैदोनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 सासे आरो नै बिथिं फैगोन ना फैना फैया मिथिला फैबाथ' मोजांनि खोथा फैलानो सासे एसे आउट जाथ'दो समान Jai hun नोंसोर एसे खमायनो बिसोरो साबेसे गोलैया बुलाय लाइमोन सिख्लाफोरनिया सासे फैदों नम्बा सासे फैबाय खिन्थु लाइमोन सिख्लाफोरा एसे सासे बारा जेबो नङा नम्बा साब्रै 8 9 10 11 12 जाबाय आंखौ आङो रेडि होनाय लोगो लोगोनो बिथांखौ रेफारिखौ सुनो थाखाय खावलायहरनाय थाबाय बेसेयाव जोंहा बयखौबो खावलायहरनाय थाबाय माइना आफाद आरो लाइमोनफोरखौ रिटिन खनसेनो सानसै जोंहा साबैसे बानायदों साब्रै 10 11 बिथिंजाय 11 ओमफ्राय बिथिंजाय साब्रै 8 9 10 11 जाबाय दै आं जास्ट फर बुंगोन रेडि ओमफ्राय जोंहा खेला सामलायगिरिया रेफारि जोंहा बोबाय माइनाफोरखौ बोबाय जेनबाय जोंहा लाइमोन जोंहा दायो लाइमोनफ्रा देरहाबाय नोंथाङा एसे माबाफोर एडभाइस होयो नामा नोंथाङा बे दिरुं बोनाय बादायनायाव माबाफोर एडभाइस होयो